बिबारजों बरायजानाय बिथांमोना गासिबो थांनाय एचएस फाइनाल एग्जामाव स्टार मार्क, डिस्टिंक्शन एन्ड फार्स्ट डिभिजन थांनाय फरायसाफोर। बिथां फरायसाफोरा बड'लेण्ड स्टार एकाडेमिनिफ्राय। दा जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ बिथांमोनखौनो लानानै बरायनाय हाबाफारि अर्थात फेलिसिटेशन प्रग्राम लाखिनाय जादोंमोन, जाय थांनाय 5 मे 2026 आवनो जालांनायमोन। दा बिथां फरायसाफोर लोगोसे गार्जेन बिथांमोननि थाखाय जोङो बरायनो आर'नाइ लायनाय जादोंमोन। दायो जोंहा प्रग्रामा जागायबाय वेलकाम डान्सनि गेजेरजों। बे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै फैदोंमोन सिआइटि क'क्राझारनिफ्राय डक्टर बिहुं ब्रह्म, जाय एस'सिएट प्रफेसर फ्रम सिआइटि क'क्राझार। बिथां फरायसायानो जाबाय मिनालि स्वर्गियारि, जाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि टप 10 नि गेजेराव फार्स्ट पजिशनखौहाय लानो हादोंमोन। बिथाङा साइन्स स्ट्रिमनिफ्राय 89.80% मोननो हादोंमोन। आरो बिथाङा जाबाय रश्मि बसुमतारी, जाय टप 10 नि सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादोंमोन। आर्टस स्ट्रिमनिफ्राय 88.40% बिथाङा मोननो हादोंमोन विथ 6 साबजेक्ट लेटार्स। बेबायदिनो जोङो बड'लेण्ड स्टार एकाडेमिनिफ्राय गासै टप 10 स्टुडेन्टसखौहाय सेलेक्ट खालामनाय जादोंमोन। बे टप 10 स्टुडेन्टसआव गासै स्टार मार्कआनो बे टप 10 स्टुडेन्टआवहाय हाबनो हादोंमोन। लास्ट पार्सेन्टेजआ जाहैदों 75.80। फरायसाफोरनि बे बरायनाय फोरबोआव जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमिनिफ्राय खालि फार्स्ट डिभिजन, स्टार एन्ड डिस्टिंक्शन थांनाय फरायसाफोरखौल' बरायनाय जादोंमोन। जोंहा डिस्टिंक्शन मोनदोंमोन गासै 3 फरायसाफोरा आरो स्टारखौ मोनदोंमोन गासै 7 स्टुडेन्टआ आरो नर्मेल जेनेरेल फार्स्ट डिभिजन थांदोंमोन गासै 40 स्टुडेन्ट। बेबायदिनो सेकेन्ड डिभिजनखौ मोननो हादोंमोन 40 स्टुडेन्टस एन्ड थार्ड डिभिजनखौ मोननो हादोंमोन 4 फरायसा।